खुलुमनायखौ जासिग्रोबाय जों दिनै सटाइबारि जि आर'नाइ एग्रिकालचार फार्मनि बानजायनायाव जि दिनै मोनसे बेखावनाय हाबाफारि बे बेखावनाय हाबाफारिखौ जों दिनै जागायदों गोबां बोसोरनिफ्राय 4-5 बोसोरनिफ्राय जोङो गोबां आबाद मावबोबाय फैयै फैयै जोंनि जि थांखि जे जोंनि आबाद मावनायजों लोगोसे जों माबायदि गावखौ सोलिनो हायो बेफोरखौ गासैखौबो जोङो नायबिजिरनानै साननानै जों मावै फैना जों दिनै गुबुन मोनसे स्टेपाव जों मोनफैनायजों लोगोसे जों दिनै जि आर'नाइ एग्रिकालचार फार्म बानायदों बेवहाय जोंनिया फार्मनि अनगायैबो बेवहाय जोंहा पिकनिक जानो हानाय जोंहा सुबिदा खालामना होदों लोगोसे जोंहा बेवहाय हटेल दङ बेयाव सोरबा फेमिलि फैयोब्ला बेवहाय जोंहा हटेलाव अर्डार होनानै जानो हानाय बेफोर गासैबो राहाखौ जों बेहाय खालामना होदों आबादजों लोगोसे जोङो रायजोनि जि सोरबा पाब्लिकफोर फैयोब्ला जानाय लोंनाय बेयाव जों खालामना होनो हानाय मोनसे सुबिदाखौ जों खालामनो हादों आरो लोगोसे बेहाय जायगाया जाहैबाय नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सटाइबारि गामि लोगोसे बेहाय फैयोब्ला दमदमाजों जाना फैयोब्ला पस्ट अफिस सकसिम फैनांगोन लोगोसे नलबारिनिफ्राय फैयोब्ला गणेशनिफ्राय फैयोब्ला जोंहा बेहाय पस्ट अफिससिम फैनानै जोंहा सानजाहा फैनानै एसे फैयोब्ला 1 किल'मिटार फैबानो जोंनि बे आर'नाइ एग्रिकालचार फार्मखौ बेहाय मोनफैगोन आसा खालामो गासैबो रायजो राजाफोरा जोंखौ मदद हेफाजाब होगोन जोंनि दावगालांनायाव जोंखौ थुलुंगा होगोन आरो लोगोसे लैहोर लैहोर फैगोन बेखौ जों आसा खालामबाय जों बेहाय जों 4-5 बोसोरनिफ्राय आबाद मावदों बेहाय जोङो जोगोनार मावदोंमोन लोगोसे बेसर फोदों लोगोसे सिबिन आरो दुन्दिया फोदों लोगोसे पानियालाव बेखौ जों गायबोबाय थादों एबारबो जोङो दुन्दिया बेसर पानियालाव जोगोनार बेफोरखौ गासैखौबो गायजोबदों आरो बेसेबांसो बिगा हायाव हाया जाहैबाय 100+ गासै 100+ लोगोसे आबाद मावनाया जाहैगोन 70सो जों आबादखौ मावदो आरो आबादनि बेनिफिटआथ' जोबोर मोजां गाव खस्थ' खालामनांगोन जों जिखिनि जयै खामानि मावदों जोंहा बिराद मोनसे खौसेथिजों खामानि मावदों आरो जि आबाद मावदों जों बिराद मोनसे बेनिफिट मोनबोगासिनो बिनि थाखायनो जों बिसिम मोनसे स्टेपाव जों मोनफैबाय आरो खामानि मावनो फैनानै